लोगोफोर जोंहा बि ग्रुपआव दायो सासे दंबायो बिथाङाबो माबायदि प्रेक्टिकेल आयदायाव बाहागो लायो जों नायनोसै आनजाद दा गिबियावनो बिथाङा गावनि सिनायथिखौ होग्रोथोंसै दे नोंनि सिनायथिखौ नोंनि नामा नोंनि मुङा ना खावलायजों जासै दायो बे समाव नोङो गिबियावनो खामनि जि गिबि ना खामनि जि गिबि बुलांफारि बेखौ नों बुबाय थानाय दसे दायो बे समाव नोङो बागुरुम्बानि थालखौ दामदों दायो बे समाव नों मोसाग्लांनायखौ दामनो दायो बैसागुनि थाल दामनो दायो दाम नोङो सिख्रि सिख्ला मोसानो दाम नोंद्राम नोङो दे दाम थांबाय दायो बे समाव दामबाव नोङो गराय दाब्रायनायनिखौ दामनो दायो समाव दाम नोङो लानाया जायाखै दे दायो दाम दावस्रि देलाय दामबायमोन नामा दावस्रि देलाय बेनिफ्राय दे नोंनि गोसो बायदि दोंसे दामलाय हम दानसि दायो नों दाम Riu gum ta gum ta ta gum ta gum
मोन तागम ट्रुगम ता ट्रुगम ता दाइन आलादा आलादामोनलाय जों मेथाइ हाया होमबा दे बे फक डान्सनिनो जायखिजाया मोनसे दामबावदो जाबाय दे थांगासिनो दे